मेकअप सोलिगासिनो हाजो खाथि माबा माबि गाबनोबो खोनागासिनो जोंना शुटिंआव बेसां मानसि रायलायनोबो नाङा गुजुनबो नाङा हुख्रिदों नङाबा नै हुख्रि माने सानासुर जाबाय थादों आरो जाय मबाइल Hello everyone, welcome to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दा हरनि 8टा जागासिनो ओमफ्राय जोङो मोनसे गामियाव फैदों हादानाव हाजो खाथियाव बै खाथियावनो हाजो दं आरोना ओमफ्राय बेयाव जोंना शुटिं सोलिगासिनो नाइट शुट लानो फैदों ओमफ्राय नै लाइटिं मेकअप सोलिगासिनो टाच आप एन्ड ऑन लाइटिं होल टीम हरनि शुट ओमफ्राय गामिनि नामा जाहैबाय हादाननि नामा जाहैबाय दावराइबारि ओमफ्राय खुलुमबाय आंनि नामा अलंगयारि दा जोङो नाइट शुट लानो फैगासिनो दं एकदम माने एक्चुअली ना जों गिसो फैदों मोनायाव माने बेसेबांबा गोजानाव माने जेरै हाइवे थायोना बेनिफ्राय मथा-मथि गारि फैनाया 4 किल'मिटारसिम जों थाबायना फैदो गारि जेराव दोनबोदो जोङो ओमफ्राय थाबायना फैनानै जोङो हाजो गेजेराव हादान दं मोनसे फिसा जायगा बेयाव फैदो दा जों शुट लानो थाखाय हार्ड वर्क खालामदों मुभिनि थाखाय दोहौ सावथुननि थाखाय हादानाव थाबायना फैनाय थांनाय ना खस्थ' खालामदों नोंथांमोना सापर्ट खालामलांबानो जाबाय जागायनोसै हाजो खाथि माबा माबि गाबनोबो खोनागासिनो जोबोर गिनायजों लोगोसे मोनसे माने एडभेन्चार हिसाबै लानानै जों शुटखौ जागायबाय दं आंनि टाकाबा जाबाय दा शुट लानोसै यो सो गाइस नोंथांमोनाबो थ्रिलिं एडभेन्चारनि थाखाय रेडि ना नोंथांमोनाबो गावनि लाकखौ नायनो गोसो नामा लोगोसे गोबां रिवार्ड्स देरहानो लुगैदों ना सो आंनि बायदिब्ला नोंथांमोनाथ' बयबो मोनसे सुपार पपुलार गेम एभिएटरनि बागै खोनाखाबाय जानांगौ सो दिनै आङो नोंथांमोननो बे गेमखौ गेलेनानै दिन्थिगोन आरो लोगोसे आं लुप' बेट बोरै देरहाखो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामगोन आरोना सो फार्स्टआवनो नोंथांमोना लिंकआव थांनानै साइन इन खालामग्रोदो आङो अलरेडि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों सो साइन आप खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना आंनि प्रम' क'डखौ इउज खालामबा 1,15,000 नि वेलकाम बोनास मोनगोन आरोना ओमफ्राय लोगोसे 500 प्लस फ्री स्पिन्स मोनगोन सो दा आङो डिप'जिट आरो रेजिस्ट्रेशन खालामखांनायनि उनाव आं बे गेमखौ गेलेनो स्टार्ट खालामनोसै आरोना सो फार्स्टआवनो आङो नै 600 बेट खालामबाय आरोना सो नायनोसै मा जायो प्लेन आरो बिरलांबाय आरोना बेड लाक जेबो नङा आं आरो खनसे ट्राइ खालामबावनोसै येस नायदो आङो दा 17,154 रुपिस देरहाबाय आरोना ओमफ्राय आं दा बेखौ विथड्र'बो खालामखानोसै बेखौ विथड्र' खालामनायाबो बिराद इजि आरोना सो गाइस नोंथांमोनाबो गेलेनो दा बावगार लोगोसे लुप' बेटआव इनक्रेडिबल प्राइजेस आरो विनिंस दङ आरोना नोंथांमोननि थाखाय सो नोंथांमोननि सिगाङावनो गुबुना गेलेनानै देरहास्लायस्लाय नोंथांमोना थाबैनो थांनानै गेलेहैदो आङो लिंकखौ अलरेडि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों लिंकआव थांनानै साइन आप खालामदो खालामनानै आंनि प्रम' क'डखौ इउज खालामबाथाय नोंथांमोन 1,15,000 नि ब'नास मोनगोन लोगोसे 500 प्लस फ्री स्पिन्स मोनगोन आरोना सो थाबैनो थांनानै चेक आउट खालामहैदो दा शुट लानोसै जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि शुटखौ माबायदि लायो मायो हाग्रा गेजेरावसो जेबो गैया बिसिनाव न'खरानो गैला लास्ट माने हादाननि न'खर बे हाजो गोजा बेयावसो लागासिनो दं दा माबाफोर बुंदो मा बुङो आरो बे क्रिसमासनि देलायग्रोदोसो देलायग्रो दसेनो एबार आङो टाच आप खालामनोसै एसे आं दहाय उन्दुदोंमोन एबार सिखाव खावगोन ओंखाम खान्दाखौ लांबाय जाहानाव सिखाव हाबगोन जाहानाव नै मेकअप सोलिगासिनो नै जोंना आदा जोंनिया थिगसे लेक्सार मारिगासिनो याव फै माबाफोर बुंदो मा बुंबावनो आं माने दायो बेखिनिखौल' बुंगोन जे माने
दावरायबारि होननाय जायगायाव माने बे जायगा हादान बेयाव माने सानावबो लाखांबाय बेनिफ्राय दिनै आरो हराव फैलायबाय जों आरोना दा नाइट सुट दङ दा बिनिनो नाइट सुटनि माने दा सिन लानो नागिरदों दायो बिराद माने गिलु बालुबाबो जों फैदों हराव माने हादान आरोना खाथि खाला हाजो हाला दं न'खौ जों जोबथारनाय लास्ट न'खराव दंफैयो जों हाग्रा गोजा माने सम सम बेयाव आरो मैदेरनि जायगा बायदि अनेकनि जायगा आरोना बेयाव माने थेवब्लाबो माने जोंहा आरो बेयाव लाथारनांगौ सिन दङ नालाय बेनिखायनो जों हरनि गेजेरजोंब्लाबो माने फैथारबाय कनिका हाय कनिका गणेश बाबा फैयो बैयावनो हाजो बैखिनियाव हाजो दा आं बेयाव फसायनाय सासे किउट गथ'आ फैबावबाय माइसो दा शिबजित फैलायबाय Action! Oi, apa? Sikhau Fwidng, Sikhau! Sikat! नै जोंना शुटिंआव बेसां मानसि जेव जेव जादों हरनि शुटावनो नै ह रायजोफोरनो रायजो शुटिंआव गया गासिबो मोनसेबो साउन्ड बावनो नाङा दे रायलायनोबो नाङा गुजुनबो नाङा हांबो लानांगोन मिनिना दै Action! Hey! नों थाङासै ओमफ्राय इसोरो उदां उदां नैखिनाव ज' लोगो मोनलायगोन नोंसोरो नैखिनाव थाथ'बाय ओमफ्राय बिसोर नैखिनाव थाथ'बाय आरामसे बबाव थांखो सिखौआ मा लांखो होननानै सोंलायगोन आरोना दा Kamu fotos mari dioksun. Iya, si Bojit bye. Chal kari para. नै जोङो गारि सोदोंमोन ना बे गारि सोबाथाय प्रब्लेम आरोना लामायाव एसे नैयाव हाखर बायदि दङ नालाय ओमफ्राय बैथिंबो लामाया एसे फिसाखाय प्रब्लेम जायो बाट सोबाय ओमफ्राय हाबजानायखाय एसे गोथौ लाबोबाय आरोना गारिखौ लासै नोलै हनै आंखौसो मा नैदि फैदों होमबा माबानांगौना नै जोंनो थांगासिनो सिगाङाव गंसे गारि ओमफ्राय नै जोंनि गंसे गारि ओमफ्राय उनथिंजाबो गारि आरो बाइक दङ नै दा हरनि 10:30 जाबाय ओमफ्राय जों दहायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो नाइट शुट लागोन होननानै दिनै जस एकदम दिनैनो फोजोबथारगोन आरोना नाइट शुट मा दङ सोरांबाबो सोरांगोन ना दाथारगोन ना ओमफ्राय नैथिं गंसे गारि बिनि उनथिंजा गंसे गारि ओमफ्राय नैथिं गंनै गारि दङ पुरा टिमा दङ जोंजों लोगोसे नै दा सोर दं दे थांसै अबे थांगोन दा अबे थांगोन दे आया थौ
खोमसि खोमलाव खुन्थेंला खुन्थेंलि लागासिनो जों दा शुटखौ खस्थ'थ' आरो नुनायावसो बिराद एकदम माने जाबायानो सानो नङाबा बेसेबां खस्थ' बेखौ जोंसो मिथिगौ जों दा लकेसनसिम थांगासिनो ओमफ्राय कनिका दंफायो कनिका नुदोंना नुवाखैलाय कनिकाखौलाय नुदों ओमफ्राय जेसमिन अबे जेसमिना जेसमिन हाय होन हाय जेसमिनाबो फैफादों जोंजों ओमफ्राय दा जों लकेसनसिम थांगासिनो ओमफ्राय आधा लामाखौ थाबायलांगासिनो आरोना हाग्रानि नालाय हाग्रायाव खारसिगोन आं दा हर गेजेरावनो माखासेफोरा हनै सिगां सहैबायानो ओमफ्राय जोंफोरा उन आरोना ओमफ्राय आं नै फ्लाश लाइट हमनानैसो ब्लग बानायगासिनो ओमफ्राय आं दिनै फाइनालि नोंथांमोननो देखायथारबाय आरोना जों नाइट शुटखौ बोरै लायो दा देखायबावनोसै सिगाङाव मा जागोन मा मागोन एसे क्लिप्स हगारगोन बाराखौ देखाया एसेल' देखायगोन नै जेनेरेटर लागायसिगोन एबार लाइटनिंनि सेटआप ওই টায়ার কমাই দিয়ক দাদা টায়ার কমাই দিয়ক এটা বৰ্ডৰ দি তুমি হেৰি কৰিছোঁ ইমান টায়াৰ नै अराबो जोंबाय फुरा टिमाबो नैथिं दङ ओमफ्राय दा लासिगोन आरोना शर्टखौ ओमफ्राय थिं मंगला माने सानासुर जाबाय थादों आरो दाय मबाइलाव बिराद बेस्थ' ओमफ्राय नै जोंना माने फुजाया गोजांबायनो अर खाथियाव थानायखाय गोलोम बोथोरावनो गोजांदों दा जोंना पेकआप जाबाय शुटिं अभार दिनैनिया नाइट शुटआ जोबबाय ओमफ्राय दा जोङो रिटार्न थांगासिनो न'आव थांनानै ओंखाम जाहैनोसै दा नै फुख्रिदों नङाबा नै फुख्रि मेर' हातमा फुख्रि स' इयो दे ओमफ्राय दा जोंना अभार जाबाय आरोना शुटआ दा न'आव थांसै ओंखाम जानोसै उन्दुनोसै दा हरनि 12ता जाबाय 12ता बारबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो बयबो आंनि ब्लगखौ मोजां मोनबाय लाइक खालामनो दा बावगार लाइक खालामनो साबस्क्राइबबो खालामना होदो एसे औ दा ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जायफोरा खालामदों थेंक इउ स' माच जायफोरा खालामाखै खालामना होदो ओमफ्राय शेयारबो खालामदो कमेन्टबो खालामदो लासै मिहिहै नायलांबायबो थादो लासै मिहिहै नायलांबायबो थादो